खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि मानास सेरफां चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बे समाव बयखौबो बरायबाय आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों सासे मैखोम आबादारि जाय बिथाङानोखि ओनसोलाव बहुद गोबां आबाद मावनानै मुंदांखा जाबोदों बिथांखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन बिथाङानो जाहैबाय सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय कलियावर गामिनि सासे मुंदांखा आबादारि बिथां कनक बर' बिथांनि जिङाव आं दान्दिसे सम दंफैयो मानोना बिथाङा गोबां आबाद मावदों बिथाङा जुखाम आबाद मावदों लोगोसे बिथाङा ना फिसिग्रा फुख्रिबो दं बिथाङा लोगोसे बायदि बायदि आबाद बिथाङा मावगासिनो दं बिथाङा गुबुन गुबुन आबाद मावदों स' बिथाङा गावनि जिउखौ दैदेननो थाखाय ओनसोलाव सासे मैखोम आबादारि महरै सिनाय जादों स' बिथाङा मा मा आबाद मावदों मा मा मावबावनो बिथाङा थांखि लादों स' बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिनो गिबियाव आदाखौ बरायना लाग्रोबाय आं चेनेलाव खुलुमबाय नोंथांनि फंखौ एसे आंनि नायगिरि बिथांमोननो फोरमायोब्ला निसय मोजां जागौमोन आदा आं खुलुमबाय आंनि मुङा कनक बर' आं सालबारि साब डिभिजननि रुफाफुलि PCDCनि सिङाव थानाय आं बेबायदिनो आगोलनिफ्रायनो हमना ला 2001 मायथाइनिफ्रायनो जों आबादजों सोमोन्दो नांबोदों दिनै सोलाय सोलाय मावबोगासिनो दङ आगोलाव आङो बेबायदिनो गोबां गुरा खेथि मावदोंमोन बेजों लोगोसे माइ खेथियाथ' मावखायोआनो दिनै फैयै फैयै दिनै आं एसे गोजौ थाखोनि आबाद होनना बुंनो हायो बेखौ जायनि जाहोनाव माने बेयाव गोबांसिन माने मुलाम्फा जायो बेखौ नायनानै आङो माने बै जुखाम आबादखौ लादों आरो मावदों बे जुखाम आबादखौ मावनायनि गोबां थांखिबो दङ फारसेथिं फिसारि दङ 2 नाम्बाराव जाबाय आङो साननानै लादों जे माने जोंनि लकेल दाउनि फार्म गोबाङानो खुलिदों खिन्थु बिथांमोना खुलिदोंब्लाबो गोबां सानस'नो हायाखैबो जानो हागौ गासैखौबो बायनानै जुदि मावोब्लाथाय हमना ला बे लाबाव माने हमना ला मुलाम्फायाव एसे खम जानो हागौ बिनि थाखायनो दिनै आङो जुखाम आबादखौ लादों जुखामनि बेगरखौ माने दाउनो होगोन जुखामनि बिलाइखौ आरो बिलाइखौ नानो होगोन जेखिबो इनकाम ना बिनि थाराखौ मोसौनो होगोन माने जुखामा गारजानाय बुस्थु नङा बे जियानो जा दा जुखाम आबादनि सायाव फख्रिनि सायाव नोंथांनि फख्रिनि सायाव एसे दान्दिसे उनाव सावरायगोन गुबुन मोनसे भिडिअआव खिन्थु बे भिडिअआव नायगिरि बिथांमोना जिहेतु भिडिअखौ नायनानै माखासे सोलोंनो गोनां दङ आरो सोलोंगोनबो खायसेफोरा नङा होमबा खायसे सोलोङा बे गावनि बाथ्रा खिन्थु खायसे सोलोंगोन बे भिडिअखौ नायनानै नङा होमबा नोंथांनि भिडिअखौ नुनानै जियानो जा दा बे जुखाम आबादनि सायाव जों सावरायनो नागिरदों बे जुखाम आबादखौ मावनायनि सिगां हाखौ माबायदि खालामनांगौ हानि गुबै माबायानो जाहैबाय हा बे हाखौ सा खालामनायानो जाबाय जोंनि आबाद मावनायनि गुबै बै हाखौ सा खालामनाया जाहैबाय नोङो हाखौ मोजाङै हेवनांगोन जोंनि गोदोनि आबौफोरनि बिबुंथि बादियै आं मोनबोदों आं सोलोंबोदों गिबियाव जाबाय खारायनाय नैथिया सामार होनाय होनो थामथिखौ जाहैबाय जोङो मा होनो बेखौ हेवगारनाय होनना बुङो ब्रैथिया जाहैबाय जों बर' होनाय बे बर' होनायनि उनावनो जाहैबाय जोङो फोमोननाय बै फोमोननायनि उनावसो जों गायनांगौ हाया एसे बोरि जानांगोन आदा हाया एसे बोरि जानांगौ माने बालासिया हा जायोब्ला मोजां जाहाथे दै होनायनि उनाव दैया जाहाथे थाथाबा दै होखांनायनि उनाव दैया राननांगोन दैखौबो नांगौ माने गोरानबो नांगौ जियानो जादा बे जुखाम आबादखौ मावनो थाखाय नोंथाङा सामार होलाय बर' होलाय मावजोब्बाय बिना जेब्ला गायसिगोन बिगासे हायाव बेसेबांसो केजि गायजायो ओरैनो जुखामा 1/2 केजि नांगौ 1.5 केजि बेनिफ्राय बे 1.5 केजि हमना ला सापस हमना ला गरबेसेसो बेगर गायजायो ओरैनो 1 बिगायाव ओरैनो 1 बिगायाव ओरैनो 3,000 बेगर गायजायो 3,000 बेगर गायजायो उनपासा जेबो नङा ना होमबा एसे खम जाया बारासो जागोन 3,000नि नोंथाङा खै बिगा गायदों बेसेबां बिगा गायदों आं 3 बिगा गायदों बेयाव नोंथाङा सिगांफोर मावखांबायमोन ना देग्लायसो मावखाङाखै बेनो गिबि खिन्थु मावाखैब्लाबो आं माने जों एसे सं दानो नालाय आगोलाव आबाद मावग्रा माने सुबुंफोरनि सं दाननानै सोलोंनाय माने जों हमना ला सोरबा माबा मोनसे आबाद मावदोंबा बेखौ थांनानै नायो नायनानै सोंदावो बे आबादखौ माबोरै मावखो मा होखो माब्ला माबायदि नोंनि आबादा बेबायदि माबोरै जाखो हमना ला मोजां जादोंबा मोजांनि सोमोन्दै सोंबाय गाज्रि मानि थाखाय गाज्रि जाखो बेयाव माने जों माने माखो सोलोंथाइखौ लाबोयो आरो लानायनि उनाव
दा सोलोंनायनि गेजेरजों जुखाम आबादखौ नोंथाङा मावनाय नायबाय जिहेतु गोदान गोदान आंबो गोदान माने थेवब्लाबो बेलेगनिफ्राय सोलोंग्रोनायनि उनावसो मावग्रोदों थेवब्लाबो बेयावबो जों सोलोंनायसो आरो इयो दाथ' नोंथाङा जुखाम आबादखौ मावबायानो दा साक्सेसफुल जानायनि लामायाव फैखाबाय जिहेतु दा जियानो जा दा जुखाम आबादखौ मावजेननायनिफ्राय बेसेबांसो दिन नांगौ ओरैनो फिथाइ मोनजानायलागै 105 दिन नांगौ 105 दिन 3 मास खावसे 3 खावसे दान नांगौ जियानो जा बेहाय जुखाम आबादाव नोंथाङा गोरलैनिफ्राय फिथाइ थाइजासिम फाननायालागै मा मेडिसिन मा मुलि होनांगौ ओरैनो गुदियावनो जा बिबारावनो जा बिबाराव मा मुलि होयो गुदियाव मा मुलि होयो गुदियाव मुलि होनाया जाहैबाय नों गायनो गोनांथार समावनो ओरैनो हमना ला सुनै हानि बिजानुखौ बुथारनो थाखाय सुनै स्प्रे नङा एवनायनि माने गायनो गोनां समाव जेब्ला जों हासार होगोन बे हासारजों मिसायनानै सुनै होनाय जायो माने हमना ला सरकारि हासारबो होजायो DAP सुपार पटास नामा सुपार पटास नांलाया DAP होबानो जायो बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो सुनै होखाबाय सुनैजों सुनै गोरानखौ माने थामायाव मोनो गुन्दै सुनै बे गुन्दै सुनैखौ जों होबाय होनानै हालेवनायनि साननै उनाव गायनांगौ बे गायखांनायनि 20 दिन उनाव खेबसे आरो हासार सारबाय जों इउरिया हासार सारनानै बेखौ जों हलारजों नारबाय नारखांनायनि उनाव माने दै होबाय सानथाम थानानै दै होखांनायनि 1 सप्ता उनाव खनसे बुरनांगोन हाया रानफिनबायना हाया रानफिनबा खनसे बुरनांगोन बे बुरनायनि उनाव आरो 20 दिनसो थानानै खनसेबाव आरो नों इउरिया हासार होबाय बिनि उनाव नों दै होना होबाय बिनि उनाव खनसे बुरबावना होबाय बास ओमफ्राय बिबाराव मुलिफोर होनाङा बिबार फैसिगोन ना दा बिबार फैब्लाथाय नोङो एम्फौनि मुलि होनांगौ हमना ला ट्राइसेल बा जिखुनु माने एम्फौनि मुलि आरो मुलिया जाबाय ट्राइसेलबो जानो हागौ बा अस्टादबो जानो हागौ अस्टादबो थायो आं आल्फा प्लास होदों आल्फा प्लासआ जाबाय एसे गोरा मुलिया माने बिफाङा माबायाबो गोरा नालाय बे आबादाबो गोरा थारमाने बिबाराव बे फिथाइनि बिबाराव नोंथाङा आल्फा प्लास होदों बेनिफ्राय हमना लाय माबा गोरलै समाव जुदि एम्फौफोर जायोब्लाथाय अब्लाबो होजायो बै आल्फा प्लासखौनो होजायो दा जियानो जा गोरलैनिफ्राय फिथाइ थाइजासिम आदा ओरैनो खेबबेसे दै होनांगौ ओमफ्राय खेबनै दै होनांगौ बेनि उनाव बारा खस्थ' गैया खस्थ'आ जोबोद खम एसे खरसा दं आरो खरसाया बेखिनियानो हमना ला नोङो बुरनायावथ' हारसिं हाजोबा हाजिरा लानांगौ जायो नालाय बेखिनि थेवबाबो गुबुन आबादाव जेरै जों बिलाहि आबाद मावोब्ला जाखिनि खरसा जायो जुखाम आबादाव बिसिनि खरसा गैया दा नोंथांनिफ्राय आं बेखौल' मिथिनो लुगैगोन मावजेननायनिफ्राय नोंथाङा बिगासे हायाव बेसेबां खरसा जादों माइलिनिफ्राय लानानै हाजिरा लानानै बेसेबां खरसा जागोन आरो बेसेबां फैगोन 1 बिगा हायाव आंनि दा बेनिफिटखौ आं गिबियाव खरसाखौ खिथानोसै आंना खरसाया थांदों 12,000 दाथ' खाबाय फानबायानो आं दाथ' आरो खरसा गैला दा आङो बिगासेयाव 5,000 खरि खरसा खालामदों बेयाव आंना हमना ला 3,000 बिफाङाव 3,000 फिथाइखौनो हमबाय आं माने सायाव जागोन 3,000 फिथाइ जायोब्लाबो 30,000 थाखा 10 थाखा खरि 25,000 रां बेनिफिट हमना दोनदों आरो नि सायावसो थांगोन खिन्थु सिङाव फैया बिगासे हायाव दा नोंथाङाथ' बिगाथाम गायदों होमबा 25 खरै नोंथाङाथ' गोबां मोनना दं बेबायदिनो न'खर गंसे माबानो सालायलांनो हायो आरो बे आबादजोंबो थ' नोंथाङा फैबाय थानाय समाव जुखाम आबादखौ गायबावगोन नामा आं गायगोन फैगौआव आरो 2 बिगा बारायबावगोनसो आङो माने दानिफ्रायनो प्लेनिंखा बे मानो होनबाथाय आंना बेखिनिजों माने एसे सर्ट जादों माने नानि आदारा जाफुंजोबाखै माने थोजासे होनो हायाखै बे बिलाइ माखागोन ना हायै नानो होयो लोगोसे नुनो मोनदों नोंथाङा बे सिङाव गांसोबो दंबावो गांसोखौबो होयो नानो होयो गांसो मोसौनोबो होयो नामा मोसौनो होआ मोसौनो दा फोथाराव जोंनाव मेला दं नालाय मोसौआ बुरजा नङा मोसौआ बुरजा जायोमोनब्लाथ' हमना ला जार्सि थायोमोनब्लाथाय होगौमोन आं भबिष्यत नोंथांनि प्लेनिं आरो मा माव प्लेनिङा जाहैबाय दा हमना ला दा प्लेनिङा ओरैहाय मोसौबो दङ लोगोसे मोसौआथ' आंनाव दा देसि गोजा माने 3 दङ दा आं जार्सि लाबनो नागिरदों आरो नै लाबसिगोन आङो
दा बेखौ रांनि गोनांथि जायोथ' एसेबां रांबो गैया नालाय आंनाव फारसेथिं खनसेनो एसेबांथ' हाया फारसेथिं आंहा एबाराव माने हालेवनायनि एसे उसुबिदानि थाखाय आबादा एसे लेट जादों बिनि थाखायनो बारहुंखायावबो एसे बायलांबाय नङाबाथ' दायालागै थानाङामोन आबादा गायनाया एसे लेट जानायनि थाखाय थाबाय बारहुंखायावबो एसे खहा जादों आरो बारहुंखायावबो दा आङो माने हेन्ड ट्रेक्टर लानायनि सानगासिनो बेखौ फाननानै माने जुखाम फाननानै ना फाननानै हमना ला हेन्ड ट्रेक्टर लागोन बे हेन्ड ट्रेक्टर लानायनि थाखाय माने आङो फैगौ बोसोरनिफ्रायसो बानायसिगोन माने मोसौ थायोब्लाथाय आंना माने मोनसेबो गाज्रि जायामोन बेयाव माने थाराखौबो माने जागौमोन मोसौनो दायो गांसोआबोथ' दा नुदों बहुद दंबावो गांसोआ खिन्थु नानो एसेबां हाना खालामनो हाया मोसौ फाननो हागोन नोंथां बाजाराव हायोमोन खिन्थु लकडाउननि थाखाय गोबां उसुबिदा लकडाउन गैयामोनब्लाथ' 2 लाखसो थाखा गांसोआवनो फैगौमोन नंगौ निस्सय नोंसिनि फिसा आथिसेयाव थाइबा हमना ला बेखिनियावनो आङो गैथ्राबाबो 1000 थाखानि दं बेखिनियाव नंगौ बेनिफ्राय बे नोंथाङा बे जुखामखौ लकडाउननि समाव फाननो उसुबिदा जायाखै नामा नोंथां गामियावसो फानबाय दं नालाय उसुबिदा जायाखै बाजाराव लांनोनो मोनाखै लकडाउननि थाखाय नङाबाथ' बाजाराव लांब्लाथाय 15 थाखा फाननो हायो जरा 30 थाखा गामिनि थाखायसो दा 10 थाखा हगारनो हादों 20 थाखा जरा हगारना 20 थाखा जरा बे जुखाम आबादखौ मावनानै नोंथाङा बेसेबांसो साक्सेसफुल जानाय बायदि मोनो नोंथाङा आंथ' दासान्दि गावखौनो गाव साननो लादों जे आं माने एबारसो मोजां आबादाव दांफ्लांदों आखाइखौ सिगांनिफ्राय माने हमना ला आङो बेसर मावदोंमोन बेसर मावोब्लाथाय आंना बिगासे हायाव 2000 थांफ्रामो खरसा खिन्थु बेयाव फैयो आंना 5000 बिगासे हायाव 5000 फानोब्लाथाय 2000 खरसा थाङोबा 3000 बेयाव 25000 लाब जाना दंना बे आबादाव बेयाव आं एबारसो माने दांफ्लांदों आसोलावनो दांबाय एबार मोजां माने हमना ला बे आबादजों माने सोमोन्दो लानानै 2-3 फार्म खुलिनो हायो अमानि फार्म मोनसे दाउनि फार्म मोनसे मोसौनि फार्म मोनसे लोगोसे जाबाय फिसारियाथ' फिसारि बेखिनि मोनबा फोनांजाबनो हायो जुखामजों लोगोसे होमबा जुखामजों लोगोसे मोनद' बिजनेस सालायना थायो मोनसे माबायाव माने बेनि थाखायनो आं माने बयखौबो खावलायखादों आरो माने हायोब्लाथाय ओरैनो थास्लायस्लाय जुखाम आबाद माव दाउ फिसि मोसौ फिसि बा नाखौथ' बयबो फिसिजोबनो हाया नानि फिसारिखौ बयबो बानायजोबनो हाया खिन्थु मोसौ आरो दाउखौ बयबो फिसिनो हागोन मानोबाथाय नों जुखाम आबाद मावोब्लाथाय दाउनि थाखाय आदार बायनांगौ जाया खिन्थु मेडिसिन बायनांगोन हमना ला जोङो बेयाव सापर ओंखारगोन ना बेखौ नाफ्लेयोब्लाथाय सापर ओंखारगोन बै सापरखौनो मिक्स खालामनानैसो बै जाहाथे जोङो बयलारनि आदार बायो दाना बायो बै दानाया जाबाय सापरजोंनो बानायनाय मिक्स बानायनाय बेयाव मेडिसिनल' होदेरो मेडिसिना जाबाय माने लिभारनि मुलि होखाबाय थाबाय नों गेजेर गेजेर 20 दिनाव लिभारनि मुलिखौ होखाबानो नों भिटामिनथ' नों माखयाव मोनखाबाय सापराव मोनखाबाय नों लोगोसे माने लिभारनि थाखाय नोङो माबाखौ मोनखाबाय लिभार मुलि होना होबानो जाबायना फैबाय थानाय समाव नोंथाङा फैगौ बोसोराव जुखाम आबादखौ बेसेबांसो मावबावनो टारगेट लादो फैगौआव आंना 5 बिगा जागोन 5 बिगा माने 2 बिगा बारायगोन 2 बिगा बारायगोन बेनिफिटआ बारा जादों बेनिफिट नोंथाङाथ' दा फानाखैनो दा स्टार्टिंसो खालामनो फाननाया स्टार्टिं खालामनो नोंथाङा अंख'आ जाना दंखायो दा अंख'आ जानानै दं बिफाङावनो हिसाब खालामनानैनो हमना ला बिथिंजायनि बै फिथाइनि मुलाम्फायाथ' मुलाम्फा बिनि सायावनो आं माने नायाव बांसिन मुलाम्फा मोनना दं दा ना फानगासिनो दंना आङो बै नायाव माने एबार आगोलनिफ्रायनोथ' आं फिसारिनि माबाखौ मावगासिनो दङ आगोलाव इसिनि फैसा मोनाखैमोन जाहैबाय आं नायाव दिनै जुखामनि बिलाइखौ होनानै बा जुखामनि सिङाव थानाय गांसोखौ होनानै जाबायदि बेनिफिट मोनदों नायाव बेबायदि बेनिफिट माने गुबुन बोसोराव मोनाखैमोन नोंथाङाथ' बुंनो थाङोबा जुखाम आबादा नोंथानि थाखाय लाखि मानो होनबा गांसोआबो गारजाया बिलाइआबो गारजाया नोंथांनि थाखाय जुखामाबो गारजाला होमबाथ' गासैबो जुखामनि गुदियाव जे हानि सायाव जेसेबां दं बेनो नोंथांनि थाखाय सना बायदि बे ना होमबा जोबोद मोजां जादों नोंथाङा बे आबादखौ मावनाया निस्सय खाफालनिबो बाथ्रा दं जिहेतु नोंथांखौ लाना फैदों ना जुखाम आबादखौ मावो होननानै ना होमबा सोलोंनांगोनबो ना होमबा नोंथाङा जेरै गुबुननिखौ नायना सोलोंदों बेबायदिनो जोंनि लाइमोनफोराबो बेकार थायालासिनो ना गासै आबादारिफोराबो आबादखौथ' मावबाल'थ' जाया नङा होमबा मा आबादखौ मावोबा जों बेनिफिट जागोन बेखौथ' संदाननांगोन नङा होमबा आच्चा जियानो जा दा नोंथाङा बे आबादखौ
मावनायनि सिगांनो गुबुन गुबुन आबाद मावबोबाय दासिम नोंथाङा गोबां आबाद मावबाय मावलांनो थाखाय थांखि लाबाय दङ नङा होमबा दिनैसिम नोंथाङा गोबां आबादारिनि मुङाव सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइफोर लनसनफोर मोनबाय नामा ओरैनो मोनथ'वाखै दासिमबो मोनथ'वाखै मानो होनोब्लाथाय आं बेबादियाव गिदिङाखैबो नालाय मोनथ'वाखै होननाबो बुंजायो माने आं माने आगोलनिफ्रायनो बेबायदि बेरायनायखौ आं बारा साबजानाय मोना बेयाव थांनायनिख्रुइ आं सानसे आं खामानि मावब्लाथाय आं 300 रां खामायनो हायो हमना ला आं सासे हाजिरा लानानै खामानि मावब्ला आं 300 रां हरनांगौ बैखिनिखौ हराब्लासिनो आं निजेनो मावगोन खामानिखौ 300 गारनानै आं हाजिरा लानानै बेयाव गालांगोन आं अफिसाव थांगोन अफिसाव आङो गैथ्राबाबो थांलाय फैलायाव गैथ्राबाबो आंनो 50,000 रां मोननांगौबाथाय 25,000 राङा लस होखानो नांगोन बिथांमोननो आंनि थांनाय खरसा सोरनोबा होनाय बेबादिनो मानिबा नों फैसा मोननांदो नों फैसा मोननांदो बावना बेंकनिफ्राय फैसा दिहुनथांनो मेनेजारनो होनांगोन नों लननि फैसा मोनदो मानो होनोब्लाथाय आं बेंकआव गिदिंनानै मोनबाय आं लन लानानै खेथि मावग्रा मानसिथ' आङो आर'हाना होननायाव लन लादोंमोन बे लनखौ आंनो गावलिया बेंकआव सोदोंमोन गावलिया बेंकआ खनफ्रोम फैसा दिहुननायाव 100 थाखा लाखिदों बेयाव मेनेजारजों नांलायनो बाया नाय होमबा बबेथिं होमबा जोङो माने सरकारनि नागिरना थांनाय माने लस जानाय उल्थासो इयुनफोराव माबा मोनसे मोनगोननि आसाजों नोंथाङा एसे सुलादला बेबायदिखौ आङो बेबायदिल' मोनसेल' आर'ज गाबो जोंनि आबाद बिफानखौ जोंनाव जे ग्राम सेबक थायो नङा होमबा ग्राम सेबकखौ आंथ' दिनैसिमबो मोखांखौ नुफेराखै आङो बहुद जायगा गिदिंना फैदों दिनै 1992 मायथाइनिफ्राय बाहेरायाव गिदिंनानै हमना ला अन्ध्र प्रदेश उरिष्या मध्य प्रदेश बेबायदिनो महाराष्ट्र गोबां जायगायाव बेरायना फैदों गोबां जायगायाव आबादनि सोमोन्दैनो थांदों आं वेस्ट बेंगलाव थांखांबाय माइनि सोमोन्दै बे कर्स लानो माने हमना ला बेयाव वेस्ट बेंगलाव मोनसे फार्म दंना माबा माइनि बे फार्माव थांदोंमोन माने मा बिसोरो माइलिखौ माबोरै बानायो बेखौ लानो थांनायाव आङो मोनदों बेयाव माने बिथां आबादारिया बुंदों आरो बै फार्मनि मालिकआ मेनेजारा होनदों नोंसोरनाव ग्राम सेबक गैया नामा ना दङ बिथांमोना नोंसोरनाव बिसोरबो सोंदाव हदाव खालामा नामा ना जेबो मोखांखौनो नुफेराखै जों ग्राम सेबकनि दङसो होनना खोनायो नाथाय बिथांमोना मा ग्राम सेबकआ क्लास लाखानानैसो ग्राम सेबक जानाय आबादनि बिखय सब मिथिगौ बे आबादनि फोथाराव फैनानै माब्लाबा बिथांमोना मा खारनाव जे माइआ गोजा जालांदोंबा मा खारनाव जोंनाव एम्फौ जादों बेखौ नायफेराखै दै लोमनायनि माबाखौ माबानोसो हरो मेम्बारनोसो हरो मेम्बार चेयारमेननोसो हरो खिन्थु ग्राम सेबकनिसो खामानि बेफोरो बबेजों दैया लोमलांदों बबेजों माइ जादों बेखौ नायनांगौआ ग्राम सेबकनिसो खामानि खिन्थु ग्राम सेबकआ दिनैसिम फैफेरा नुफेरानो ग्राम सेबकआ गामि गामि फैनानै मिटिं खालामनानै ओरैबायदि बेगर फैदों नोंथांमोना ओरैबायदि आबादखौ माव होननानै सोलोंनांगौ बेलेग स्टेटआव नुदों बेबायदि सोलोङो खिन्थु जोंनाव गैया बेनिखायनो आं सरकारनि फारसे मोनसेल' माने आर'ज आरो जाहाथे आबाद बिफानानो बयनिख्रुइ गुबैसिन जोंनि माने थांना थानायनि गुबैसिन राहायानो जाबाय आबाद बिफान गैयाब्लाथाय जोंनि सरकारा सोलिनो हाया मानो होनब्लाथाय आबादासो सुंखय माने जोङो जुदि बेलेग हादोरनिफ्राय जुदि माइरंखौ लाबजोबनांगौ जायोब्लाथाय जोंनि सरकारा सालायनो हानाय नङा मानो होनबा जों ओंखायनो आबादासो मेन नालाय आबादनि थाखाय जोंनो आबाद बिफाना मोजां जानांगोन बेनिखायनो जों ग्राम सेबकखौ माने मोजां ग्राम सेबक जाहाथे जोंनि सरकारा जाहाथे माने ग्राम सेबकफोरखौ मोजाङै बिथोन होयो जे गामि गामि जुथुमा खुंनानै मेल खुंनानै जाहाथे माने आबादनि बिखय माने सांग्रां खालामो रायजोफोरखौ बेखौनो हांख्रायनाय जाबाय आरो जियानो जादा लास्ट जोबनायाव नोंथाङाथ' इयुन समाव जुदि मोजां खुंथाय बिटिसिआव नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोजां खुंथायफोर फैयोबा नोंथाङा एसे सुलाद लाबावदो जाहाथे अनसुंथाइ गोदान सरकारफोर फैयोबा जाय खुंथायाव फैयाथों जाय पार्टिया गोहोआव फैयाथों मानो जाहाथे नोंथांमोन बायदिखौ जाहाथे बिथांमोना एसे नायफिनो आंबो एसे खावलायदेरबाय जाहाथे नोंथांमोनाबो एसे एनै गोसोखां बिलाइफोरखौ एसे गथायलायदो जाय खाथिनि
जाय बिथांमोना चेयारमेन जायो मेम्बार जायो सोरबा बायदिया MLA MCLA जायो बेफोरनो बिथांमोननोबो एसे एनै जोंनि आबादारि बिफानफोरनोबो एसे एनै गथायलायदो नोंथांमोना जाहाथे एसे एनै न'खर सुंनायाव नोंथांमोना आबाद मावनाय एसे जाहाथे मुवा बेसादफोरखौ गोनां जानायफोरखौ मोनलायोबा आबाद मावनाय एसे गोरलैसिन जायो नङा होमबा जियानो जा दा लास्ट जोबनायाव नायगिरि बिथांमोनखौ जाय बिथांमोना नायनानै दासिमहालागै जागायजेननायनिफ्राय दासिम जोबनायालागै आंनि भिडिअखौ नायबोदों हयथ' जोंनि सावरायलायनायखौ नायबोदों बिथांमोना हयथ' माबा मोनसे गोनो गोदो साननो हागौ नोंथाङा बे मुहुर्तआव जोबनो गोनां अबस्थायाव जोंनि आबाद मावगिरि बिथांमोनखौ माबा मोनसे बोसोनफोर होगोन नामा जे गुबुन आबादखौ मावख्लायख्लाय जुखाम आबादा मोजांसिन हयथ' जुखाम आबादा मावोबा हा सानिबो जेसेबां सायालागै दं गासिबो मैल'बान माबा मोनसे बुंगोन नामा नोंथाङा बुंनांगौआ बेखिनियानो गासैबो आबाद मावगिरि बिथांमोनखौ हमना ला गासैबो आबादखौ मावजोबनो हाया बेयावनो दा आङो थांनाय माने गोजाम आबादारिफोरखौ बुङाखै आं माने दा ओरैनो थानाय सेंग्रासाफोरखौ हमना ला जायफ्रा माने हमना ला फरायबाय इडुकेसन हमना ला डिग्री लाबाय खिन्थु डिग्री लाब्लानो जे साखरि मोननांगौ बे नङा साखरिखौ गासिबो मोनजोबा साखरिखौल' नागिरा लाबासिनो दिनै बेबायदिनो जुखाम आबादखौ मावदो बिगासे मावदो जुखाम आबाद बेनिफ्राय मोसौ मानै लादो दाथ' नोंथांमोना मिथिखागौ इडुकेसन गोनांनि थाखाय माने लन होयो सरकारा माने लन लानानै मोसौ बाय जार्सि मोसौ मानै बायदो बेनिफ्राय जुखाम आबाद बिगासे मावदो बेनिफ्राय आरो दाउ फार्म ओरैनो 50तासो दाउनि फार्म खुलिब्लाबो हमना ला गिबियाव 50तासोनि दाउनि फार्म जुदि खुलियोब्लाथाय बोसोरसेनि उनाव 1000से दाउनि फार्म जाहैगोन बेखौ आं मिथिखागौ आं निजेनो न'आव फिसिखाबाय थानाय दिनै आंनाव माबा दाउ बिमा दं बे माबा दाउ बिमानि फिसाया 50ता दं दा 50ता बारायखायो होमबा माबायावनो 3 मासावनो होमबा बोसोरसेयावथ' 1000नि सायावसो थांगोन बेखौनो हांख्रायनानै गासैबो माने सेंग्रासाफोरखौ माने ओरैनो थानाय सेंग्राफोरखौ ओरैनो थायालाबानो जुखाम आबाद मावनानै मोसौ फिसिनो दाउ फिसिनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो गोजोननाय थाबाय आदा नायगिरि नोंथांमोना निसय खोनाखाबाय बिथां आदा कनक बर'आ नोंथांमोननो दिनै जुखाम आबादनि सायाव गोबां बिजिरना खोन्थाबाय जुखाम आबादा गायजेननायनिफ्राय फानजानायालागै बेसेबां दिन नांगौ लोगोसे जुखाम आबाद मावनायाव खेबबेसे दै होनांगौ जुखाम आबादाव मा मुलि होनांगौ मा हासार होनांगौ बिथां आदाया फोरमायजोबखाबाय स' बिथाङा बुंदों हा सायाव जेसेबां दं गांसोआनो जा जुखाम फिथाइयानो जा जुखामनि बिलाइयानो जा जुखाम बिफाङानो जा गासैबो गारजानाय नङानो गासैबो सना बायदि मैल'बान गोजा स' बेनिखायनो जोंनो नोंथांमोना जि गोसो बेखौनो आबाद मावनो गोसो जादों बेखौनो मावनो हागोन खिन्थु जुखाम आबादखौ आदाया बुंदों सबसे आबादनि गेजेराव जुखाम आबादा साबसिन मोजां आबाद होनना बुंदों स' गोजोननाय थाबाय आदा नोंथाङा दसे सम होबाय जुखाम आबादनि सायाव गोबां बिजिरना खोन्थाबाय नायगिरि बिथांमोना निस्सय बुजिखाबाय नायगिरि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो आबाद मावगिरि बिथांमोना जाहाथे आबाद मावनो एसे थुलुंगा मोननाय बायदि नोंथांमोना जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों आदा